बिथिङाव जौगाखांनो हमदों बिक्रम दैमारिनि बेरगाव बियाबा। बेरगाव बियाबखौ जौगाखांहोनो थाखाय थाद'नाय गैयाजासे हाबा मावगासिनो हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सरकारा। फिन दिनै खैराबारियाव मिनि स्टेडियाम बेखेवदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया। नंगौ, हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिटिसि सरकारा बिसायख'थियाव देरहाखांनायनि उनाव सरकार दाजेननाय समनिफ्रायनो बिटिसि ओनसोलखौ जौगाखांहोनायाव नांथाबदों। बिटिसिनि मोनफ्रोमबो बियाबखौ जौगाखांहोनो थाखाय गोबां मावथांखिफोरनि अन्थाइ खाम्फा गायसननायखौ जों गोबां नुनो मोनबोगासिनो दं। थिग बेबायदिनो दिनैबो उदालगुरि जिल्ला बेरगाव बियाबनि खैराबारियाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया मिनि स्टेडियाम बेखेवनानै होदों। दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव हाग्रामा महिलारिजों लोगोसे जयन्त मल्ल बरुवा, बिस्वजित दैमारि, बिक्रम दैमारि, दुर्गा दास बर' आरो गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां मावथिफोरा बाहागो लादों। फारफ्रोमबो बिथिङाव जौगाखांनो हमदों बिक्रम दैमारिनि बेरगाव बियाबा। बेरगाव बियाबखौ जौगाखांहोनो थाखाय थाद'नाय गैयाजासे हाबा मावगासिनो हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सरकारा। फिन दिनै खैराबारियाव मिनि स्टेडियाम बेखेवदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया। नंगौ, हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिटिसि सरकारा बिसायख'थियाव देरहाखांनायनि उनाव सरकार दाजेननाय समनिफ्रायनो बिटिसि ओनसोलखौ जौगाखांहोनायाव नांथाबदों। बिटिसिनि मोनफ्रोमबो बियाबखौ जौगाखांहोनो थाखाय गोबां मावथांखिफोरनि अन्थाइ खाम्फा गायसननायखौ जों गोबां नुनो मोनबोगासिनो दं। थिग बेबायदिनो दिनैबो उदालगुरि जिल्ला बेरगाव बियाबनि खैराबारियाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया मिनि स्टेडियाम बेखेवनानै होदों। दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव हाग्रामा महिलारिजों लोगोसे जयन्त मल्ल बरुवा, बिस्वजित दैमारि, बिक्रम दैमारि, दुर्गा दास बर' आरो गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां मावथिफोरा बाहागो लादों। फारफ्रोमबो बिथिङाव जौगाखांनो हमदों बिक्रम दैमारिनि बेरगाव बियाबा। बेरगाव बियाबखौ जौगाखांहोनो थाखाय थाद'नाय गैयाजासे हाबा मावगासिनो हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सरकारा। फिन दिनै खैराबारियाव मिनि स्टेडियाम बेखेवदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया। नंगौ, हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिटिसि सरकारा बिसायख'थियाव देरहाखांनायनि उनाव सरकार दाजेननाय समनिफ्रायनो बिटिसि ओनसोलखौ जौगाखांहोनायाव नांथाबदों। बिटिसिनि मोनफ्रोमबो बियाबखौ जौगाखांहोनो थाखाय गोबां मावथांखिफोरनि अन्थाइ खाम्फा गायसननायखौ जों गोबां नुनो मोनबोगासिनो दं। थिग बेबायदिनो दिनैबो उदालगुरि जिल्ला बेरगाव बियाबनि खैराबारियाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया मिनि स्टेडियाम बेखेवनानै होदों। दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव हाग्रामा महिलारिजों लोगोसे जयन्त मल्ल बरुवा, बिस्वजित दैमारि, बिक्रम दैमारि, दुर्गा दास बर' आरो गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां मावथिफोरा बाहागो लादों।